जोंनि एनडिपिनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ फैगौ इन्टारिम गभर्नमेन्टआव जोङो बड'लेण्डनि बा बिटिआरनि चिफ बानायनो थाखाय जों थांखि खालामदों। आं गुवाहाटियाव थांदोंमोन बे समावनो बे गारि सिङावबाबो आं नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ' लाबोदों। दावरावनो गारिया इसि लाइसेनै आं न'आव थांनो गाखोफिनबाय आरोखि। दा बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम भिडिअ' लाबोदों। बे मैया दाख्लैयो जे बड'लेण्ड बुब्लियाव मोनसे भिडिअ' हगारदोंमोन जे रन्जित बसुमतारी सार एक्स एम दा बे बुंनाय आरोखि बे भिडिअ'खौ बड'लेण्ड बुब्लिया दा दामफिनबाय। नोंथांमोना रायजोफ्रा नाय मा बुंदों। दा BPF सरकारा फैगौ जुलाइ दानाव बायफिनगोननो मा बुंदों नायग्रो। दा माब्रै जानो हाथाव जोंनि एनडिपिनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ फैगौ इन्टारिम गभर्नमेन्टआव जोङो बड'लेण्डनि बा बिटिआरनि चिफ बानायनो थाखाय जों थांखि खालामदों। बिथांमोनखौ जोङो जुलाइ दाननि पार्लियामेन्ट सेसननि 125 एमेन्डमेन्ट बिल पास जानायनि सिगांनो बख'नानै गासैबो रायजो राजानि साजेसन बायदियै सुबुरुन बायदियै जोंनि एनडिपिनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ फैगौ इन्टारिम गभर्नमेन्टआव जोङो बड'लेण्डनि बा बिटिआरनि चिफ बानायनो थाखाय जों थांखि खालामदों। मोनसे खोथा खोनासं, नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बुंनो नागिरदों जे जोंनि सरकार थानाय समावनो जोङो 125 एमेन्डमेन्ट बिलनि पास जानायनि बेलायै जों सावरायदोंमोन। नाथाय गासै 10टा काउन्सिला मोनब्रै स्टेटआव दङ, जाय स्टेटआ आसामनि अनगायै स्टेटफोरा आसामनि अनगायै मेघालय बेवहाय 3 दं, मिज'राम बेवहाय 3 दं, त्रिपुरा मोनसे दं। बे मोनस्नि काउन्सिलनि 3 स्टेटआ हेफाजाब होयैनि जाहोनाव जोंनो हम मिनिस्ट्रिया साजेसन होनाय बायदियै सुबुरुन होनाय बायदियै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आरो दैदेननायाव जोंनि माखासे इन्टेलेक्सुवेलफोरजों साजेसन लानायनि गेजेरजों जोंनि सरकारनि समावनो जोङो मोनसे प्रप'जाल हरनाय जादों जे बिटिआरनि एकर्डआ जेरावहाय आसामाव जादों, आसामाव जानायखायनो जोङो बाखि मोननै डिमा हासाव आरो कार्बि आंलंखौ लाफानानै बड'लेण्ड बे 3जों 125 एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनाय जाथों होननानै बाथ्रा होनाय लेखा बेखौ फैगौ जुलाइ दाननि गोलोम बोथोरनि पार्लियामेन्ट सेसनाव भारत सरकारा एमेन्डमेन्ट खालामनानै थामहिनबा 125 एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनायनि गेजेरजों बेवहाय इन्टारिम लाबोनाय जागोन ना गभर्नर रुल लाबोनाय जागोन बे बुस्थुखौ सावरायनाय जागोन। खिन्थु जोंहा फोथायनाय दङ जेरावहाय एकर्ड खालामनायनि गेजेरजों मोनफ्रोमबो एकर्ड खालामग्राफ्रा इन्टारिम गभर्नमेन्टखौ खालामबोदों आरो थिग बिदिनो जोंहा मोनसे फोथायनाय दङ जे बे बारावहाय जोंनि एनडिपिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांखौ जों लोगोसे जोंनि 6 कमरेडफोर जायफ्रा जेलाव दङ बिथांमोनखौ जोङो जुलाइ दाननि पार्लियामेन्ट सेसननि 125 एमेन्डमेन्ट बिल पास जानायनि सिगांनो बख'नानै गासैबो रायजो राजानि साजेसन बायदियै सुबुरुन बायदियै जोंनि एनडिपिनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ फैगौ इन्टारिम गभर्नमेन्टआव जोङो बड'लेण्डनि बा बिटिआरनि चिफ बानायनो थाखाय जों थांखि खालामदों। लाबोनाय जागोन, बे बुस्थुखौ सावरायनाय जागोन। खिन्थु जोंहा फोथायनाय दङ जेरावहाय एकर्ड खालामनायनि गेजेरजों मोनफ्रोमबो एकर्ड खालामग्राफ्रा इन्टारिम गभर्नमेन्टखौ खालामबोदों आरो थिग बिदिनो जोंहा मोनसे फोथायनाय दङ जे बे बारावहाय जोंनि एनडिपिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांखौ जों लोगोसे जोंनि 6 कमरेडफोर जायफ्रा जेलाव दङ बिथांमोनखौ जोङो जुलाइ दाननि पार्लियामेन्ट सेसननि 125 एमेन्डमेन्ट बिल पास जानायनि सिगांनो बख'नानै गासैबो रायजो राजानि साजेसन बायदियै सुबुरुन बायदियै जोंनि एनडिपिनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ फैगौ इन्टारिम गभर्नमेन्टआव जोङो बड'लेण्डनि बा बिटिआरनि चिफ बानायनो थाखाय जों थांखि खालामदों। आं बुंनो नागिरदों जे जोंनि सरकार थानाय समावनो जोङो 125 एमेन्डमेन्ट बिलनि पास जानायनि बेलायै जों सावरायदोंमोन। नाथाय गासै 10टा काउन्सिला मोनब्रै स्टेटआव दङ, जाय स्टेटआ आसामनि अनगायै स्टेटफोरा आसामनि अनगायै मेघालय बेवहाय 3 दं, मिज'राम बेवहाय 3 दं, त्रिपुरा मोनसे दं। बे मोनस्नि काउन्सिलनि 3 स्टेटआ हेफाजाब होयैनि जाहोनाव जोंनो हम मिनिस्ट्रिया साजेसन होनाय बायदियै सुबुरुन होनाय बायदियै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आरो दैदेननायाव जोंनि माखासे इन्टेलेक्सुवेलफोरजों साजेसन लानायनि गेजेरजों जोंनि सरकारनि समावनो जोङो मोनसे प्रप'जाल हरनाय जादों जे बिटिआरनि एकर्डआ जेरावहाय आसामाव जादों, आसामाव जानायखायनो जोङो बाखि मोननै डिमा हासाव आरो कार्बि आंलंखौ लाफानानै बड'लेण्ड बे 3जों
125 एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनाय जाथों होननानै बाथ्रा होनाय लेखा बेखौ फैगौ जुलाइ दाननि सरकारा एमेन्डमेन्ट खालामनानै जानानै थांखाबाय आरो गभर्नरा जे साइन होखाबाय बै साइन होनायखौ माब्रै सिफायफिननो हाथावगौ बेयो मोनसे पलिटिकेल कनस्पिरेसि बोरैबा गावखौ सोरखौ सरकाराव लाबोनो हागोन दा फैनो हागोन आं बेखौसो कुइसन खालामनो सानो दा 125 एमेन्डमेन्टजों बिटिआर एकर्डनि गेजेरजों माबा मोनसे सोमोन्दो दं नामा बेखौ मोनसे रोखा खालामना होयोब्ला मोजां ना बे रन्जन दैमारि सारखौ बै समाव जे बिटिआर एकर्ड जेब्ला खालामखांबाय सरकारा इउपिपिएलआ सरकाराव फैबाय अब्ला बै समाव मानो बख'नायनि खोथा बुङाखै आरो मानो बख'वाखै जेब्ला नै दा बिपिएफआ सरकाराव फैबाय जेब्ला इउपिपिएलआ जेनबाय दासो जे रन्जन दैमारि सारखौ एन्टारिम सरकार सलायहोनायनि खोथा ओंखारदों माब्रै जानो हाथावगौ बैसोर बायदि मानसिखौ फोथायथावगोन नामा दा रन्जन दैमारि सारखौ बिटिआर एकर्ड एबा माखासे बिपिएफआ सरकाराव पावाराव फैनाय लोगो लोगो बेखौ प्रसेसआव लाबोबाय नङा होमबा रायजोफोर दा बेजों लोगोसेसो गावसोर मोनसे क्रेडिट लानो थाखाय रन्जन दैमारि सारखौ खोथा बुंगासिनो नङा होमबा दा रन्जन दैमारिखौ बुंनानै दा माब्रैबा सरकाराव फैथावो बेखौसो मोनसे क्रेडिट लानायनि खोथा बिसोर बुंगासिनो दङ नङा होमबा रायजोफोर दा 125 एमेन्डमेन्ट बिलजों लाबोनायजों बिटिआर जे एकर्डनि गेजेरजों माबा मोनसे गेदेर सोमोन्दो दं नामा बेखौ क्लियार बुंथिना होबा मोजां जागोन एबा जुदि माबा मोनसे जोंनि बड'लेण्ड हालामनि रायजो राजानि गेजेराव गेदेर माबा मोनसे मोन्थाय दङब्ला रायजो राजाफ्रा अट'मेटिक सापर्ट खालामखागोन अब्ला रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय मा रन्जित बसुमतारी सार